खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बिटिसिनि गाहाय खुंगिरि थामहिनबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि सायाव हिन्दी रावजों माब्रैहाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनाय बिटिसि गोरोबथानि दफा मावफुंनांगौनि आद्रा थानायफोरखौ माब्रै थोंजोङै बाथ्रा बुंदोंमोन बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो हाग्रामा महिलारि बिथांनि बेबायदि बुंनाय बाथ्राया रायजो नाङैनो गोबां गोसारदोंमोन। थिग बेबायदिनो आरोबाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि साखाथियाव थानानै एनाउन्सनि गेजेरजों गोबां माने जौगाथाय बिख'ना लाबोनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना सम सम नुना मोनो। फिन आरोबाव बे समाव फैगौ 13 मार्चआव बिटिसिआव फैगासिनो दं हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा आरो बिथां फैनायजों लोगोसे जौगाथायनि पेकेज होलांनायखौ आसा खालामदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों आरोबाव जौगाथायनि थाखाय पेकेज आसा खालामदों हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा थोंजों बाथ्रा बुंदोंमोन जेब्ला बर' हारिनि हारिमु मोसाफुंनाय दिन्थिफुंनाय बागुरुम्बा दोहौ बे बागुरुम्बा दोहौनि गेजेरजों बिथाङा हादोरनि गाहाय मन्त्रिनि सिगाङाव मावबावनांगौ आरो पेकेज बिनाया गिबि राजखान्थिनि दैदेनगिरि होननानै नर्थ इस्ट ओनसोलनि गोबां ससियेल मिडिया माखासे खौरां बिजोङाव गोसारदोंमोन। थिग बेबायदिनो आरोबाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि साखाथियाव थानानै बिथाङा आरोबाव डिमान्ड खालामबावगोन नामा बिटिसि ओनसोलनि जौगानायनि थाखाय जेराव बिथाङा पेकेज आसा खालामदों हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा फैनानै रायजोनि दाब ओनसोलाव जौगाथाय ओनसोलखौ बेखेवफैनायनि थांखि लानायनि गेजेरजों नुजाथिफैनायाव आसा खालामदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। আমাৰ টাৰ্গেটটো হ'ল 2 লাখ 2ৰ তলত নহ'ব 2ৰ ওপৰত আমি আমাৰ ৰাইজ গেদাৰিং কৰিবৰ কাৰণে আমি অৰ্গেনাইজ কৰি আছোঁ আৰু আমি আশাবাদী যেহেতু বিটিচিত আহিব ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই বিটিচি বাকী হিচাপে বহুত অপেক্ষা কৰি আছোঁ কিবা একটা দি যাব বুলি।